माने बे बोसोरा लास्ट सान आरोखि ना बेनिखायनो जोंना खृष्टमासाबो जोब्बाय होनजाबाय बेनिखायनो जोङो बिसोरखौ खुंनोसै बेखौ मोजां खुंनानै दोननोसै जोङो दा मोनायावहाय बोसोर बोरायखौहाय बिदाय होनानै गोदान बोसोरखौहाय नाजावगोन आरोखि ना बेनिखायनो जोङो दा बेखौ खुंफायजोबनोसै ओमफ्राय नेक्स्टआव मानसि बोराय खालामगोन आरोखि ना जिगाबनि मानसि बोराय खालामनानै जिगाबखौ बा मानसि बोरायखौ सावजोबगोन आरोखि ना बमा गावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा मोनानि 12टायाव गिबि जाखागोन होनबालाय दे थाब माव आं सिङाव देखायनि नोंथांमोननो बेखौ बोस्रांजोबनोसै आरोखि ना अब्लानै बोखायजोब्बाय ओमफ्राय नोंना मा फुजाखो आरो दे ओरैबो दंबावो बैजों बेखौबो बोखायजोबनोसै माखासे बोखायखांखाबाय दहायो बेखौ बोखायनोसै बेखौ ओरै बोखायनोसै जोब्बाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांगासिनो दे जोङो दाहाय मानसि बोराय खालामनानै गोदान बोसोरखौ बरायगोन माने गोदान बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायगोन हेपि निउ इयार जों वेलकाम खालामो 2024खौ नै रेडि जाहांबाय माने मानसि बोराय आरोखि ना बियो नै खालामबाय मानसिफ्राबो खालामो नै बिथांमोना नायग्राफ्रा अलरेडि राउन्ड जानानै दंजोबो नै माने जों खालामग्रा आरोखि ना नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि जायो बेफोरो आयौ जाखासिगोन नै ना मानसिफ्रा बिनि नङा खोथा जाबा नै बिनि जागोन खोमा बिनि नामा किसन गोबां बिथांमोना नायलांगोन दा फुल जाबा देखायगोन जोङो बे जाहैबाय आथिं बे हान्थु बे नै बिथि आथिंखौ गानहोनाय दे बमा सोजोब्बाय सिंसियाव नै बमा सोगोन नै सोजोब्बाय ओरै थाब बे बमा सोगोन सोजोबगोन दा मोनायाव 12टा जानाय लोगो लोगो बे बबाव थांगोन सोरगोआव थांगोन ना मा 12टानि एसे एडभान्स आरोखि ना 5 मिनिट बा एसे माबायाव 5 मिनिटनि एसे सिगां 5 मिनिट बा 10 मिनिट सावगोन आरोखि बेखौ गोम जागोन बिदा टाइम पास खालामनानै थांगोन बिदा बुंनायाबो बेखौ सोजोबगोन आरोखि ना गाव जाया माने एक्सट्रा आलादा थायो बेखौ बे सिङाव दोनफागोन बेखौ बे सिङाव सोजोबगोन ओमफ्राय आलादा दंबावो जाबाय दा आलादा पार्टियाव गावना गावबागाव राननानै गावबागाव सोब गावना तुम नायलांगासिनो लागावनै हाबाय हानानै फसंनानै दोनफैबाय ओइ वाट्स युवर नेम माना बिना दा हरनि 12टानि एसे एडभान्स गावगोन आरोखि ना बेखौ सावनानै आखाइ आथिं माला मोनखालायबावसै मानसि बोराय थांबाय नै सावनो आवगायबाय टाइमा जाबाय जोंना सावनो लांनोसै अबाव लायो गारिसै दा क्लियार खालायदों नै बामबाय मा खिलाबो माखौ सोदों नैबाव फुथुनानै सावनोसै नै लागाव फुबाय हेपि निउ इयार मोदौसै दे दौदो दे अ जागासिनो लागाव गोजाम बोसोरखौहाय आरो जोङो गोदान बोसोरखौहाय जोङो दायो नाजावनानै लासिगोन आरो इसोरा बेवहाय जोंखौहाय हेफाजाब होनाय बायदि जोंखौ बे गोदान बोसोरावहाय जोंखौ इसोरा जोंनि गासै मोनसे गोदान मोनसे मिजिं बियो जाहैबाय गोजौआव बेरहैग्रा नोंथांमोना दा नुगोन गोजौआव माबायदि बेरो आंबो बारा नुफेराखै गोजौआव माबायदि बेरहै दा नुगोन गोदान बोसोर फैनायनि
गावग्राफ्रा डेन्जार हेभि इन्टारेस्टखा वाव oi ui ayo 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 oi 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 wow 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 interest ลูกเขาได้เกาเตียนอะไรไหนพวกมันพวกบ้าเฮ้ยเฮ้ยคุกเลยเฮ้ยว้าวว้าวอุ้ยเฮ้ยกูได้เฮ้ยเฮ้ยเฮ้ยเฮ้ยกูได้กูได้ว้าวว้าวว้าวว้าวว้าวเฮ้ยมึงเข้าไปเดินเราเลยกดวิดีโอนี่สิฟังดีไปजोंनाथ' बुंनाया गावजोबखांबाय अब्ला भिडिअ'आ बेखिनियाव दोनसै हेपि निउ इयार टु अल फ्रेन्ड्स बाय